लायफिननांसिगोन आरोना लोगोफोर बलांगुरियाव अमा फिसाखौबो जोंना खाथियाव मोनालै एकदम माबायावसो थांनांगौ बलांगुरियावसो बिबैया बलांगुरियाव लायफिनसिगोन एबार बिमादै लावगिना लावगिगिथार मानसियाबो नायलाय थं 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 थंल' मानसियानो दुनियानि गोजौ नुखायो नै लागानो आं दाहो मुझे नहीं देने का अंगार मुझे नहीं देने का 20,000 मोनबाय आरोना लोगोफोर 20,000 माने आंखौ तो गोसो मोनदो 20,000 ओमफ्राय बेदर 1.5 केजिनि फानबाय अमाया जोंहा दिनै मुझे नहीं देने अमा फानबाय लोगोफोर जोंहा अमा ने बिबैया 20,000 बेदरा बेसे होनदों बेदर 1.5 केजिनि खादों आरोना लोगोफोर सानफिनदो मोजांनो गांसे खम थाला जानांगौबा उनाव मोननाय नङाबो होनदो गेलेथां लंपेन्टआ गोलावद्राय जाथारदों नोंना गावनो होफैनो होनखादों होफैथोंसै जा गोजानद्रायबो मोनखायो आङो लायनो खनसे लायखांबायना आङो खनसे थांखांबाय आं गोजानाव गोजानथार थांफेराना आङो इसिं बांद्राय बा बेसेरा थांसिगोन अमाया जोंना रिक्सानिख्रुइबो देरसिनबावसो नै ओरै गोलावसिन जालायबावो दाथ' नोंसोर जानुवारिखालि थाङाखिसै लकेल लाबोदोंमोन जों माबानिफ्राय एकदम हाग्रा खाथिनिफ्राय हाग्रानि अमा हाग्रा नङा दिसि लकेल नैयावनो खाथियावनो मोनदों जोंहाबो माबानि अमा दिसि इनिफ्राय लाना फैदों आङो आधा केजि 500नि फानदों गांसे खोमा मोनबायनो दाना मेजेमबो एसे लाबोदोब्रा एसे मेजेम मोदोम लगायनानै खय मास जाखोमोनथाय 9 मास 9 मास जाबाय आरोना जोंना बिबैया गैला दा मासेबो अमाया दाख्लैहाय मासे फिसाया गोमादों आरोना लोगोफोर जोंना अमा बुन्दा मासे मास मोनसे जाबायमोन ओमफ्राय बे गिदिरजोंनो दा फाननायजोंनो अबाव थांफ्लांखो हगारनायाव गैया फैफिननो रोङासै गोदानमोन नालाय मास मोनसेल' जादोंमोन देरहांलायसिगोन आरो ओरैनो लस 4,500 लाबोदोंमोन बुन्दा हेल' एभरिवान खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ'आव फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो इसोरनि उनाव मोजां दङ जोंहाबो मोजाङै दं आरोना लोगोफोर ओमफ्राय जोङो बिजिनियाव थांनानै फैखांबाय आरोना लोगोफोर टाउनाव न'खरनि गासिबो परियालनि माबा माबि फिसा फिसौ नांगौ बुस्थुफोरखौ लानानै फैखांबाय ओमफ्राय नै सानसुनि ओंखाम ओंख्रि संलायदों दासो बहुत लेट जाबाय आरोना लोगोफोर दिनै मानो होनबा गाबोननिफ्राय फिसाफोरनि परिखाबो दं नालाय ओंखायनो जोङो थाब थांखादों हाथायाव 10ता 10:30सोआवनो थांबाय बिजनियाव ओमफ्राय थांनानै नांगौ बुस्थुफोरखौ लानानै फैखांजोब्बाय आरोना ओमफ्राय नै ओंखाम संनायदों दासो सानसुनि होनबा लोगोफोर मैयानि अमा फानहरनाया लोगोफोर मैया अमा लांफैदों नालाय बिबैनिखौ जोंनिखौ ओमफ्राय बेखौनो बेदर 1.5 केजि मोननांगौमोन नालाय बेदरखौबो 1.5 केजि होफैयासै बिसोरो दिनै सेरसे होफैदों बेखौनो संनोसै लोगोफोर संनानै माबानोसै आरोना दिनै सानसुनि बेखौनो एसे शेयार खालामलांसै लोगोफोर नोंथांमोनजों नायदो लोगोफोर
दा सानसुनि ओंखाम ओंख्रि जेबो रेडि जायाखै बेदरखौ बिदि खोबनानै गालांदों फुङाव रुटि गोरान दालि मैयानि दालि गोजांजों जालानो थांदों आरोना जोङो ओमफ्राय नै बेदरा सर गोजा नुथारदों न'नि माबायाखै आरोना लोगोफोर सुथ'वाखै सुनानै लानोसै ओमफ्राय बेखौनो सेरसेल' नालाय बेदरा लोगोफोर ओमफ्राय बेखौनो बिमानै मोनहानो बिबोनां आरोना जोंहानि बिबोनांनो एसे हरनोसै बिस्रानो खावसे जोंहा खावसे जानोसै आरोना सेरसेखौ आदा आदा फाग खालामनानै संसै नायदो लोगोफोर बेदरखौ आङो मा होनांगौ होजोबखाबाय ओमफ्राय नै मोजां एवबाय आरोना लोगोफोर दै होनोसै नालाय जेबो होआसै आलु आरि होलायलायासै आङो दै होनानै फोमोनसै आरोना लोगोफोर नै बरिया एवबाय बे दैया रानजोबबानो मोनबाय लोगोफोर ओमफ्राय ओरै फारसे माबा कफि भाजा एवनो नागिरदों आङो बाटा कफि रेडि हाना दोनबाय लोगोफोर नै ओंखाम जानोसै आरोना बिराद लेट जाबाय दिनै ओंखामा 3टा जाबायानो हाथायाव थांनानै फैखांनानैसो संबाय ओमफ्राय नै आंनि कफि भाजाया एसेयावनो बासायबाय माला बुंहरनो खोनायाखैनो आङो एफा दावराव रायलायबाय थानाया खोनायो ओंख्रि संनानै बै हेडफन गोदान लाबोनायखौ सोनाय बावनानै ओंख्रिखौ बावनानै थालायाव नांहोदोंमोन बांद्राय सिङाव एरनांला जाजानाय नंलामोन एसेयावनो बांद्राय एरख्लाबनांला एवनायावनो दै होआ माया थाहैफ्लांदों आरो दा लोगोफोर ओमफ्राय एकदम मोनामनानैसो खारबोनानै ओमफ्राय एसे दै होनानै गोदौ होबाय एसेयावनो बासायबाय थेवबाबो थावा आरोना बे खामबाथाय कफि ओंख्रिया जाया होजोबदो गेदेरफोरनो बिसोरनो अमा बेदरखौल' दोनसै लोगोफोर नायदो बेदराबो गाव गोजा एकदम भाजा एवफ्रामबाय दिनै बेदरखौ एसे आलाग नुदों दे बे माबा दालि जाग्रा अमा बियो ओहो माबायाखैबो ना रुख'वाखैना रुख'वाखै ओरैनो हाखु दाखु ओरैनो एवबाय न'निनो अमा गोथाव टेस्टि जाथारगोन खोमा मेजेम नाङा बिबैनो आंबो ओरैसो होलाय ओइ गारबाजोंनो हायदोलै माबा खामथारबाय बे गारबाजों हायदो बेजों दुद्रुबाय थायो जाया रोसि फैलाबाय थाबाय आंनो रोसि नाङा फिसालायासो रोसि होयो फिसालानो बिसोरनोबो हायथ'नांगौ मोनदों बेदरा नङाबा खावसे दोन नारखानानै बेदर दानि मेजेम टेस्ट दङ मेजेमाथ' दं मोदोमासो नै बिसोरबो दा मेजेमखौनो जादोंब्रा जानोसै लोगोफोर आंना नै कफि भाजा ओमफ्राय सामब्राम बानलु लाबाय आंहा